खुलुमबाय रायजोफोर। आं बर'नि मोनसे जारिमिनारि मेथाइ खननो आखायाव लादों। नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, कमेन्ट खालामगोन। बै हाजोआव आंनि लोगोनि गोथै सहर हायाखिसै लोगोखौ लाबोफानो थैनोसै समाव हुज्रियै हुज्रियै आंनिया थोबसे दै बिदोंमोन थैनोसै समाव हुज्रियै हुज्रियै आंनिया थोबसे दै बिदोंमोन मोनलोङासै लोगोआ थैलांमारबाय मोनलोङासै लोगोआ थैलांमारबाय थाबोबाय बै हाजोआव आंनि लोगोफोरनि गोथै सहर हायाखिसै लोगोखौ लाबो